10:30 11 जों गारि जे ताबक जे डिटेन खाजानाय गारिनाव जों रंखा आ गारि आमपुरानि सिनि आगरतला उद्देश्य थांतंमानि पागलाबारि तिखि गजापारा तिखि आ गारि थांनाय चिनि थानाय खबर तंमानि सब समायनो हरकाय गारि आव तिखि काट tlangtlangi थाङो हनै आबन बगैनो जों तिनि आरो एम्बुस आसुका साकाव हासामो आसुकमा परे जों गारिनो नुखा नुमा लगे लगे जों गारिनो आटकेमा परे जों गारियाव खलबजाक कसम कालार पलिथिन बे खलबजाक नुखा जों फियगमा परे नुकजाखाव बिसिङाव काट कट काट गोबांमा दङ बनो सोंखा ड्राइभारनो सोंखा जेयाव काटनि कुनु बरंनि थानि बरकि पाइतुबो मादा नाकि बाहायकि तुमानि ड्राइभार कुनु साइमालिया आबन बगैनो जों चिनि कास्टडि नाखा नावै जों जेहेतु जागाव आसे सेंसिटिव जागा जेकुनु गतना आंमानो आरो पाब्लिक रबो खूब फुंगो एग्रेसिव नो किसा आबन बगैनो जों चटाफट जों थानाव तुबै फैकिया तुबै फाइनो जेहेतु आबो फरेस्ट रिलेटेड मैटर आबन बगै जों फरेस्ट डिपार्टमेंट जों याफारि रिखा बरक जे खलायनो तंमानि बरक खलायनाय बिनो जों बरक याफारि रिखा तंनैनो रमखा काइसाकै बिमल देबरमा काइसाकै नीतीश देबनाथनो जों रमखा गारि बरक तंमानि खरंनि गारि बिसिङाव तो माल तो प्राय 70-80 फुट मालंगानो मार्केट रेट 80-90 हाजार